friends, good morning. गासैखौबो आंनि सिगाङाव बरायहरनाय जाबाय। थ' आं दिनै सिनेमा नायनाय मोनसे गामियाव फैदों आरोना। ओमफ्राय फान्थाव बागानाव फान्थाव आरो फैदों नै लाबोयो फान्थावफोरखौ। बेनिफ्राय इथिं आंनि लोगो उत्पला दङ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन दे बेवहायबो गथाय फान्थाव बागान गोजा गासैथिंबो। बेनि उनाव बिदि जों कारजि खानो थांनो नागिरदों आरोना। औ दे। थ' गाइस दा बैथिं आरो फान्थाव खायबावनो दङ जोङो। बेनियाव लाबाय आधा फान्थावफोरखौ आरो थाइनैसो लाबोनि। स' गाइस बेयाव फैनानै दासो फान्थाव गोरलै गोरलै लोगो मोनदों आरोना जोङो। ओमफ्राय गाहाम नाङो फान्थाव माबाखौ जानो दा। ओमफ्राय स' गाइस माबा बुरजा लाबाय प्लास्टिकसो जाबाय फान्थावा जोंनिया। तो गाइस अभी हम लोग इसको मस्त फ्राई करके खाएंगे घर में जाकर। तो वीडियो पर बने रहिए। तो अभी हम चलते हैं यहाँ से। तो जों दा थांगासिनो। स' गाइस सिनिमारा गामियाव गासैथिंबो बागान गोजा आरोना। दा मिथिं खेथि खालामो मानसिफोरा। बेनिफ्राय दिनै फैनानै नुफैजोब्बाय जोंनि गामियाव। आंखालानो गैया आरोना बागाननि। फान्थाव बागान, आलु बागान, कबि बागान सब मोनगोन नोंथांमोना। ओमफ्राय कारजि दं। ओमफ्राय जोंना नै जों साइकेलजोंसो फैदों दिनै बेयाव। मर्निं वाक खालामनो फैखादोंमोन। बेनि उनावनो फान्थावबो लाबोखाबाय। दा बेखौ संनानै जाहैनोसै उपल लानायाव। नंगौना उपल? स' गाइस जों दा थांनो थाखाय रेडि जाबाय। ओमफ्राय जोंना प्रबिना सफैबाय आरो उपला थांथ'नाय नंलानो। जों थांनोसै रङियाव जेमिं रुम। नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन जोंनि जेमिं रुमखौ। बेनि उनाव लाजोब्बाय आरोना ओमफ्राय थांसै। आलु फ्राय बानायगासिनो bro, आलु फ्राय। Nih, kita lihat sini apa gitu. Ini ya. Nah, ini kita di sini dengan ini bae dunia mobilati. Iku berada kan dia wae. Mesti mereka di sini dengan salah tuh mesti. Kali dunia mana? Kali dunia. Iya. Barzau, sa boleh be. Bermaksud nah bermea. एकदम নাই হিদান বেলেগ মজিয়ান বেলেग लोगोफोरजों जानायनि मजियान बेलेग नै नैखिनिखौ जागलायनो हाबावाखैसो नै खैथा पिस दङ इयाव मोनसे मोननै एकटा दुइटा तिनटा चारटा पाँचटा छयटा सातटा पिस दंबावलाय एकदम सय गाइस जों दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जाखांनाय खांसि बाथिफोरखौ दा लोगोफ्रा सुगासिनो आरो नायनो ओंखामला नायनो ओंखाम जाखांजोब्बाय दा सुनायनि फाला ini Promin apa? Ijing dong. Ya, kan kalau